लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो हासबेन्डजों आंजों एसे ओंखारबोदों आरोना बाजाराव थांनो होननानै ओंखारबोदों जोङो एकदम नांनाय बुस्थुफोरानो गैलामोन आरोना जानाय लोंनायफोरबो फिथाइ सामथाइफोरबो गैलामोन दायो जोङो एसे बाजार खरस लायनि होननानै ओंखारबोदों आरोना हासबेन्डजों आंजों मा लाबोनाय जायो नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बाजाराव थांना फैनानै नै बिरियानि जे कल्ड कफि लोंनो फैलायबाय जानायल' नङा जालांसै आरो बाजाराव फैदोंमोन हासबेन्डजों आंजों लानो गोनांफोरखौ खावसे लाबाय ओमफ्राय आरो लानो दंबावो दाखालिनिफ्रायनो बिरियानि जानो होनबाय थानानै माने जानाय जायाखैमोन आरोना दिनै जानोसै ओमफ्राय ओइ बेगखौ हर आंनि ओइनो बेगा फुंनिल' जाबोदोना जोङो टेस्टि नुदो सं udah bunyi na bunyi hah langsung आरो दंबावो ना लानो गोनां बुस्थुफोर दंबावो doi दखानानो खुलियाखैमोन दाबो खुलियाखै उलुम दाङाम दिसुन एसे दि नाम्बार दिसुन मोजां नुदो इजोंनो समायना नुदों अलप टाइट एसे गरम बोथोराव फिनबा लागो ना ए टाइट जादों टाइट होइसि बोले अलपमान डाঙर दिन हले दायो हौवाया सेन्देल नायनो होननानै लिंबोबाय आरोना लाखाथोंसै फैनायावनो आंनिबो नायदोंमोन ओमफ्राय मोजां नुयैखाय लानाय जायासै आं लोगोफोर ओमफ्राय दा हासबेन्डआ लानो नागिरदों आरोना गेदेर गैया न' डाঙर नाय दादा मोजां नुदोंमोन समायदोंमोन नोंजो अ नों इदिखौ गानफेराना सेन्देलखौ फार्स्ट टाइम जागोन नोंनि ना इदि सेन्देल गाननाया सामब्रानि नामा इयो हो ला बा मालायसो मा लानो नागिरदो सेन्देला लाबाय कालारखौ आं लंपेन्टखौ नोंखौ ग्रे कालारनि लाजानो लुगैदों दाखालि गांसे लांबायानो नोङो डेन्जार साइज नुखाबायलै मार मोजां नुबाय आं लादो इखौ समायनाय नुबाय आङो जि मोजां नुखाबायहाय आङो नायबा बहा खाला आङो इदि कालारनि सार्ट गानाखैमोन ना नोङो बाबुखौसो गानबाय थानाय नुदोंमोन आं इदि कालारनि सार्ट लादो आं फसायनाय सार्टखौ लंपेन्टखौ मोजां नुदो इखौ नोंसो लागोन ना लाया दे इजोबो मोजां नुदो दहाय गाननायखौबो मोजां नुदो समायदो मेंस्रोलायबाय नामालै बाजारनिफ्राय फैनानैलाय मेंबाय मेङा जायो मना लाङा मा लाङा थांदो बाजार बानायनो ओमफ्राय नै सासे दखानियासो प्लास्टिक गेदेर हरलायबाय वाव फैसा एसे थाइसे थाइनै जमायना दोननो होननानै इखौ लाबोदां मोजां नुनायखाय नै जि गेदेर देरखा हमग्रा गोनांलाय नै ना जि ओंखारसोदो बाजाराव इदिया मालायफोरखौ बायनाय नुसोनायखाय आहाबो गंसे लाना फैबाय लोगोफोरनि ब्रास आंनि ओमफ्राय नै लोगोफोर आं खैजेमा बिदै मालाबाबो जाफेराखै आरोना दिनै फार्स्ट टाइम नै नुनायखाय लाबोबाय देखायनि जाफेराखै एवफेराखैबो आङो दिनै जानाय नायनोसै आरोना खैजेमा बिदै जि दामखा ओमफ्राय जागोन नोंबो एसे मा जानाय नायगोन जाफेराखैना आं मालाबाबो बुरजा जाया नोंसोर जादो ओमफ्राय नै मान्दिया मैगं जानो होननानै दिनैसो बाजाराव ओंखारनायखाय इखौबो लाबोबाय नै माबाल' मा होनो मुथासेल' मा होनो फागोसेल' एवनानै जागोन आं गोथावनो ओमफ्राय आरो नै लोगोफोर लकेल लाइ मोजां न'निनो लाइ होननायखाय लाबोबाय आरोना मुथानै ओमफ्राय मा
मा लाबोखो जोङो ओमफ्राय आरो नै फान्थाव फिसा फिसानि गोथाव मोनजायो आं फ्राय एवनानै जाबाथाय बिदि फान्थावखौ ओमफ्राय नै जारिबो लाबोदों लोगोफोर बायनानै मोजां मोननायखाय लाबोबाय ना सिंगिजों जानाय जायो ना माजों जानाय जायो ना सिंगिबो लाबोदों दालिम आपेल थालिर बेखिनिया आंनि थाखाय मेंगुजोब्बाय गोलोमजोब्बाय बेखिनि बाजार बानायनायावनो ओमफ्राय खैजिमा बिदैखौ माजों जागोन ओमफ्राय ओरैनो सामब्राम बानलु होनानै एवना जाबा साबसिन जागोन खोमा ना र' थालिरखौनो थाइसे जानाय नायनोसै आं दै लोंखांबाय आं एसे गुसुनो जानो नंगौ थाइसे लेमना हरनि आङो जाजानोबा गोदै नै एकदम ताजा ना सिंगि लाबोबाय इखौबो नायनोसै न'आव लाबोनानै नायबावनो लुगैयोना हासबेन्डनि सार्ट ओमफ्राय सेन्देल लंपेन्ट बेखौ हले मार फसायखादों सेन्देलखौ मानो होनबा नों इदि गानबाङामोन माने गानफेराखैनो नोङो इदि ना मोजां नुदों आङो समायदो नोंजो मोजां नुदों ना ओमफ्राय नै सार्टआबो ओमफ्राय माबा मा होनो जानाय लोंनायसो मैगं थाइगंसो बाजार बानायनो थांदोंमोन जोङो फिथाइ सामथाइ आपेल आंगुर एसे इदि लायनो होननानै ओमफ्राय बेफोरखौबो लाबोनाय जाबाय आरोना लंपेन्टखौथ' खै खाननायदो हिसाब गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय लास्टाव नै बेखौसो लाबोबाय बिदिखौ गावहा मोजां नुदोंनो ओंखायनोथ' आङो लानो होबाय मोजाङानो दे समायगोन नोंहासो एख' मोनासै दाखालिसो लाखांबाय कुर्ति सेन्देल नायदोंमोन सेन्देलानो मोजां गैया सेन्देल नायदोंमोन आंनि थाखाय ओमफ्राय पसन्द जायैखाय फसायनाय मोनैखाय लायासै आं रडआव थांबा लाबोसिगोन आल्ट्रासाउन्डआव थांनाय बाजिनो ना आंहा आल्ट्रासाउन्ड थांनो गोनां जाखाबाय माला थांनाय जायो थांबाथाय लाबोसिगोन आरोना खनसे ट्राइ खालामना नायबावनो नामा नोङो दे गाननाय नाय नाय ओरै नायनाय होमबा मोजांथार नुदोंसं मोजां नुदोंना लोगोफोर नै गाननाय नायनो होबाय आरोना आङो दहायबो गाननाय नायखादोंमोन होनबाबो न'आव फैनानै गाननाय नायनो होबावबाय आङो मोनबाय खैजिमा बिदैया मोनसिगोन र' फार्स्ट टाइम खैजिमा बिदै एवबाय आं जाफेराखैमोनबो आरोना आङो बिसोर जायो हासबेन्ड मोना खिन्थु आं दिनैसो फार्स्ट टाइम आङो एसेल' जागोन जाबाय खोमा दे ओमफ्राय नैबेथिंजा दहाय लाबोनाया जोङो ना सिंगिजों जारि संगासिनो दङ मोनसिगोन बेबो नै ना सिंगि जारि ओंख्रिखौ कालारखौ मानो इदि नुयो केमेरायाव ओमफ्राय रियेलाव खस्थ' मोजां जोंहा नाफोर लाबबाथाय बिदिनो ना मोजां लाबबा ओमफ्राय लकेल दाउबाथाय जारिजोंल' जानो गोसोखाङो आरोना बांसिनानो जारिजोंल' जानाय जाथारोना लकेल दाउबाबो ओमफ्राय बिदिनो ना मोजांफोर लाबबाबो बन्द' खालामबाय आं जाबाय ओंख्रिया गोथाव नुबायना नायनाय एवफेराबाबो एवनो रोंदोंना आङो जाबाय दे सामब्राम बानलु होनानै सामब्राम गुफुरबो देना होदो आङो एसे र' साखिनायनि आं साखिनायग्रोनोसै नामा नोंसो मिथियो साफेराखैमोनहाय दिनैसो फार्स्ट टाइम जानोसै मानसिया मोनजादों गोथावानो सं जाबाय होनबा मोनबाय ओंख्रिया जाखादों ओमफ्राय दायो मान्दिया एवनोसै मान्दियाखौ नै दहाय लाबोदोंमोन ना लोगोफोर मान्दिया भाजा जानो होनना दंमोन आं मान्दियाखौ मोनबो मारथारबाय दिनै दाखालि नायहैबाय बाजाराव गैया ओमफ्राय दिनैसो मोनबोबाय जानोसै खैजिमा बिदै जादो गोथाव खैजिमा बिदै एवनाय सामब्राम बानलु फरा होनानै एवबाय गोथावनो ओमफ्रायो मान्दिया भाजा ओमफ्राय ना सिंगिजों जारि जानोसै जादो नोंबो
दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय बयनिसिमबो